2 बोसोरसो जाबायमोन फुरा सारखौ लोगो मोनैया दिनै लोगो मोनसिगोन ओमफ्राय दिनै बिजोंनो सानसे टाइम होगोन आं सोर सोर फैफादों ओमफ्राय सारनिफ्राय माखासे खोथाबो सोंगोन आं खिन्थु बिखौ मिडिया माबायावहाय लाबोफानाय नङा इउटिउबाव बिजों जाखिनि बाथ्रा रायलायनाय बेखौ आं इउटिउबाव लाबोनाय नङा अनलि लोगो हमनाय बा माबा मोनसे ना बेफोरखौल'नो लाबोगोन आरो बहा बेरायगोन दिनै सानसे चिराङाव फैदों जेला बहाथो बरपेटाखौ हाबैयालाफानो थानो हानो बावहायनो जिहेतु बरपेटाराव बि नामखौ मोनजेननाय बे हिसाबै बावहाय हाबैथारगोन आरो खोनानोबो मोनदों बावहाय थांगोन आरो जोंबो बुंगोन हानायमानि आंबो बुंगोन बावहाय खनसे हाबना थाङोब्ला मोजां जागोन आरो बेजों लोगोसे अन्थाइबारियाव जाब्रां सार दङ बिनि मोनसे कबरस्तान हाखर बिनि डेड बडिया बावहायनो जिहेतु दङ टाइमा जुदि हायोब्ला बावहायबो एसे सोलांनोखौ नाजागोन थ' जों थांग्रोनि नङा होमबा दिनैसो लोगो मोनदों सारखौ दिनैसो लोगो मोनदों खाथियाव Walpara Central Committee lagi siap nang lagi halo Bapak apa dalam dah lihat bikin ada foto lah deh bro last talk Koi lau golden lang motorcycle club Besi lau Nazari secretary बिदि थादों नोंसोर जमानो गोल्डेन लंगुर्सजे फैजोबदो गोल्डेन लंगुर्सजे जेला फै खाथियाव फै खायसे माबाबो जिरायनो हागोन गाहायाव उद्देश्य माने बेबायदि जेबो गैया जों जेहेतु आफाद थानाय समावहा बे मोनसे फार्म हाउसखौ जों बानायदोंमोन दिनै बे फार्म हाउसआ बोरै जानानै दङ मा दङ बेहाय जों बेखौ उद्देश्य लानो फैदों खबर लानो फैदों लोगोसे गोलाव सम एनडिएफबिनि संग्रामाव लोगो मोनबोनाय एबा समाननि खामानि मावबोनाय जोंनि दावहारु लोगोफोरखौ जों लोगो मोनलायदों आरो मोखां नायलायलायै जों बोथिसे ओंखाम जानायनि बेयाव जों हाबाफारि लादों बेबायदियैनो जों दिनै बेवहाय बलामगुरि गोरोबथा फार्माव आगान सुरबोदों 20 साननि थाखाय बिथाङा सारा फैदों बेनि उनावहाय थांफिनगोन थांफिननायनि उनाव जे बिथांनि गनायनि खामानि बियो माबायदि सोलियो निस्सय दिनै रायजो राजाफ्रा गोबाङानो मोनथिनो लुबैदोंबो जानो हागौ 20 साननि थाखाय बिथाङा एनुवेल लिभ लानानै फैदों थांनाय 9 तारिखनिफ्राय 28 तारिख फैबाय थानाय सुनिबारसिम बिथाङा जोंजों लोगोसे थागोन सुनिबाराव बिथाङा जोबथेसालियाव आखुबार थांफिनगोन आरो बिथांनि गनायनि एबा बिथांनि केसआ दिनै सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामगासिनो दङ थांनाय डिसेम्बरनि 18 तारिखआव जि मोनसे जोङो बेल हियारिं डेट मोनदोंमोन बे डेटआवहाय जे बे पर्यायाव बिथांखौ बेल होनो हाथ'नाय पर्या नङा होननानैहा सुप्रिम कर्टआ जोंनो राय होदोंमोन आरो फैबाय थानाय सेप्तेम्बरावहा जोङो डेट मोनफिननो थांगासिनो फैबाय थानाय सेप्तेम्बराव बेवहा आरोबाव बेल हियारिंआ जागोन
दिनैसिमाव बेसेबांसो आवगायखो बे सारनि केसा उदां अख्राङाव फैनो थाखाय? आवगायनो बेबायदि गैया। थांनाय जोंथ' आरो 3 बोसोर सिगांनिफ्रायनो जेब्लानोखि हाइकर्टआ सारखौ कनभिक्ट खालामदों बेखिनि समनिफ्रायनो जों जिरायनानै थायाखै। सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामबोगासिनो। थांनाय बोसोराव जोङो जानुवारि दानाव मोनसे जोङो बेल हियारिं मोन्दोंमोन। खनसेयावनो 8 मास पस्टपन जानानै नभेम्बरनि 29 तारिखआव थांदोंमोन। आरो जेब्लानोखि नभेम्बरनि 29 तारिखआव बेल हियारिंआ जादों आरो पस्टपन खालामनानै डिसेम्बरनि 18 तारिखआव थांदोंमोन। आरो डिसेम्बरनि 18 तारिखआव दिनैनि नैबे पर्यायाव बेल होनायनि मोनसे सम्भाबना गैया होननानै बेक खालामनानै फैबाय थानाय सेप्तेम्बर बे बोहैथि बोसोरनिनो सेप्तेम्बर दानावहाय मोनसे डेटखौ जोंनो लागै होनानै दोनखादों। बे डेट बायदियै जोङो फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव बेल हियारिंखौ जोङो डेटखौ मोनगोन आखा मिजिं लाखिदों। रायजोफोरा जेरैहाय नाब्ला सारखौ उदां अख्राङाव फैजानो लुबैदों। गोबां रायजो राजाफ्रा दिनै आर'ज गाबगासिनो दङ। थानसालियाव, गिर्जायाव, मस्जिदाव, मन्दिराव बयबो बिथांनि उदां अख्राङाव फैनायखौ आर'ज गाबगासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा गोसो सिंदों बिथांखौ उदां अख्राङाव फैनायखौ लुबैदों। रायजो राजानि हास्थायनाय, रायजो राजानि बिनाय, रायजो राजानि आर'ज निस्सय इसोरा खोनासंगोन, भगबान आल्लाया खोनासंगोन। फैबाय थानाय समाव उदां अख्राङाव सेप्तेम्बर दानावहा जे बेल हियारिं दङ बेयाव जों मोजां फिथाइखौ मोनगोन आरो उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनानै नेनानै दं।